बेथ' गिबिसिनथारावनो आङो नोंथांमोननि चेनेल बयखौबो आं आंनिफ्राय हामग्लायनाय बावदों। नैबे 109थि जिथु जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेनसननि बोसोरारि जथुमा, बे रंजानायजों नोंथांमोनखौ हामबाय होनदों। आरो बे नोंथांमोननि जिथु हाइकार्डखौ लानाय, बेयावथ' आं बिदि बुंफेराखै, अब्लाबो नोंथांमोन खावलायनाय मथे आं बुंनो इस्सा खालामबाय। आरो आं गासैखौबो मिथिजोबा, आं सासे आङो सिलपता बाप्टिस्ट मण्डलनि पास्टर हिसाबै जिखिनि मिथियो बेखौनो बुंनो इस्सा खालामदों। रंजानाय मोनदों, खारन थांनाय बोसोरथामथ' कभिड-19नि जाहोनाव जों बेखौ मोननो हायासै, खुंनो हायासै, इसोरनि बाथ्रा जों सोलोंनो हायासै। खिन्थु दायो इसोरा जोंखौ अनबाय, दा जों बे खाबुखौ मोननो हादों नै देग्लाय 2023 मायथाइयाव। बेवहाय रंजानायजों लोगोसे जों इसोरखौ हामबाय होनदों। आरो जों नुनो मोनदों गोबां मण्डलनिफ्राय बेयाव बाहागो लाफैनो हादों, सेंग्रा सिख्लाफोर बाहागो लानाय, इसोरनि बाथ्रा खोनासंनो मोनदों। निसय आरोबाव इसोरा अनखांनायजों लोगोसे गोबाङा बिदि इसोरनिफ्राय आशिर्बाद मोननो हादों, बेखौ बुङो। आरो बेयावथ' आं मा बुंगोन, आंनि साननाय मथेब्ला, आंनि बुजिनाय मथेब्ला मानिग्रा जानांगोन, इसोरनि बाथ्रानि सायाव गोसो होनांगोन आरो बिमा बिफानि बुंनाय बाथ्रा, मण्डलनि दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ मानिग्रा जानांगोन। नङाब्लाथ' जगतनि रंजानायजोंल' गावखौ गोसो होब्लाथ' आरो मा होनो, गाव इसोरनि बाथ्राफोरखौ मानिनो हाला, इसोरनि बाथ्राफोरखौ गोसो होला। बेवहाय जगतनि रंजानायजोंनो दानि सेंग्रा सिख्लाफोरा गावखौ बाहायनायखाय, बेबायदि माने लोंनाय जानायजों रंजाहैनायखाय बिदि गारनो हायाखै। आरो दायो खिन्थु इसोरनि बाथ्राखौ जेब्ला गोसो होगोन, निसय इसोराबो हहाय खालामगोन आरो बे गासैनिफ्राय गोजानाव थानानै गावखौ सोलायफिननो हागोन, आं बेखौ फोथायो। आरो बेखिनियानो। गिर्जायाव हाबनाय बाथ्रायावथ' आं बेखौनो बुंफिननो सानो, जेब्ला जों गावखौ गुरै जानो हागोन, मानिग्रा जानो हागोन, अब्लासो गिर्जायाव हाबनो हागोन। आरो इसोरखौ खुलुमनायाव बेबायदि मोनसे अनलायनायनि गेजेरजों, बेबायदि मोनसे डिसिप्लिनफोरखौ मानिनायनि गेजेरजों जोङो गिर्जायाव हाबलायनानै इसोरखौ खुलुमनो हागोन। आरो नङाब्लाथ' हानाय नङा। जोंनि जिथु जिसुखौ फोथायग्रा, जायखौ जों ख्रिस्टियान होननानै सिनाय जायो, जगतनि इसोरखौ मोनि सुबुंफोरनो जों गावखौ जुदि मोनसे सिनायथि होनोब्ला, ख्रिस्टियान हिसाबै बा गोथां इसोरखौ मोननाय हिसाबै जुदि सिनायथि होनोब्ला, सेथियाव आंनि मथेब्ला जों बेजोंबो अनलायनो हानांगोन। आरो बेनिफ्राय अनलायनायनि गेजेरजों जों मानिलायग्रा जानो हानांगोन, गावखौ गुरै जों जानो हानांगोन। आरो बेबायदिनो जों गावखौ इसोरनियाव गथायनानै बे इसोरखौ जों सेथि जायगा होनानै इसोरखौ सिबिग्रा जानो हागोन। अब्लानो जोङो जों जे सासे ख्रिस्टियान बेखौ मिथिहोनो हागोन, सिनायथि होनो हागोन, आं बेखौ फोथायो। Thank you. Thank you.